Donsi दैयाव दुगैनो फैबाय जों तामाम दुगैबायलै तामाम दुगैबाय Donsi दैमा गाथोन सेराव आइदै माबायदि गोमजोबो नुबायना माबायदि गोमजोबदो दैमाया जि मोजांखा गुसु गुसुथार Dia tuh Abdul aja aja Langsung juga. Lagi. आइदै बिराद गुसुजों बिराद आराम मोनखायो बोथोरा दिनै खिन्थु बारा गरमबो नङामोन नंनायालाय थेवब्लाबो दुगैनो फैबाय बोथोर गरम नङाबाबो ইমান গৰম নাছিল বতৰ হ'লেও গা ধুবলৈ আহিলোঁ ধনশিৰি নদীত বিৰাট ভাল লাগে আছে
Buồn nha. Đổ nước. Đổ nước. Điều dugiबाय गाइसमोन दनस्रि दैयाव बिराद गोजोन